जों उन्दैफोरजों गबग्रोजोब्बाय नालाय बिफायाबो दासो जानोसैनो हौ सोना फोरोंनि Jobanivlog itu santam gufin ke sabar bawa shoy masjid Jofawan naik mohlan sana berdam ke influence ko pada जोबोद नायलांबाय जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो न'आव फैनानै बेनिफ्राय बरायाबालाय अबेनिफ्रायथ' बरायनो नङा होमबा खामसालिनिफ्राय बरायाबा एसे गुफुर नुनायाव थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै सानथामजों मा मा शेयार खालामलांनो हायो आरो सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय सोनाफोरनि जोंहाबो नै डिजिटेल मिटार लागायलांबाय जाहैदों आंथ' मिन्थिया दा जों थानाय रुमावबो डिजिटेल नंथ'वा दा जोंहा गामियावसो लागायलांबाय आरोना नै घरे घरे लागायलांबायनो नै अफिसनिफ्राय फैनानै आरो दाखालिनो माइ आबादाव थांबा खिथाखादों खिथानायालाय दासो नुबाय आरोना आङो बिदि आरो मिन्थियाहाय आं अफिसनिफ्राय लागायफैनायखौ लागायलांखाथ'वाबा सोरबा सोरबा लागायहोथ'वाखै होनदों ओमफ्राय लागायहोथ'खायाबा उनाव निजा एक्सट्रासो लागायनांगोन होनदों जाहैदों मानसि लेंहरनानै फैसा खारनानै आरोना बिसोर अफिसनिफ्राय लागायलांबाय बोरै बोरै जाखोथाय ओमफ्राय जा मिनिथावथाव आरोना माइब्रायानो सेरसे ना माल' दंमोन बेखौनो मैया सोमनानै दोनदों बिथाङा एनथाब गोरान जानो होननानै आरोना बिस्रा मोनजाफेराखैना आरो बे थावनिखौ जाया थ' एसे देनो होननानै आखायाव लादोंमोन आङो सनाफोर नाथाय बे देनाय जाखिनि देखायनो हादों बेल' आरोना दान्दिसे उनावनो फिसाजोआ सिखारनानै बे आब'आसो देदों आं देनाय जायासै सनाफोर जा नुदों बेल' फिथाथ' आं एवहैनो हाला आं फिथा एवबाथाय बाथाबजोबो रायजो राजाफ्रा ओंखायनो आब'आ एवबाय आं ओरै साहा फुदुंबाय आरो माया लाल साहासो लोंगोननो गुरनि साहा जा गाइखेरनि साहा बास ओमफ्राय ओरैहाय थावनि सिथाव एवनो एसे खर'आ थाबाय आरोना नै मोननै फजि बिथाङाथ' बेखौ जाया जों जासिगोन आरो इयो सिबिंसो जा सिबिं गुर जा दाउखि होननानै थगायनानै दाउखि सानदों दाउखि नङा सना ओमफ्राय ओरै लगे लगे सुनानै लाबाय आङो फुंनि सुस्रां साफा खालामनानैहाय माइरं आरो सबाय आरोना ओमफ्राय जोंना ओंख्रिया बेनो जाहैबाय आरो बुहुद दंनायालाय नै लुंगा लुंगि मैया लानानै फैनाया दा माखौ संनाय जायो सिगांनि ब्लग्सआवबो ना एवथ्र'नाय होखादोंमोन ना आङो बेखौबो माजों लागावनाय जायो रसनाफोर लासैनो ओरैबायदि अबस्था ओमफ्राय मा होनो फुंनि जानाय लोंनाय साहा पानि एथ' मोजां फिथाखौनो देखायनो हाला आरोना माखासे बैथिं लोङो माखासे बैथिं लोङो ओरै रोगालाय साहा पानि ओमफ्राय थान्दा बरफ जालाङो आरोना थ' केमेरा हमनो समाय गैया ओंखायनो अब्लाबो जेने थेने हेभि लोंबाय आरोना एनथाब गोराना बेजोंहाय गाइखेर साहाजों मजाके लोंनानै सानसुनि जागायनोसैलाय एफाजोंनो संनायनि सिगाङाव नैबेखौबो भाजा हानानै लाखानोसै आं बेनिफ्राय मा होनो ओरै ओमफ्राय जोलैफोरनो एसे दालि आरोना दालि संखाथारनांगोन नङाबा जानाय नङा आरोखि सबायखौथ' जाखाथारा नालाय बेहाय ओमफ्राय मानो सावरिफोर बायदि आयौ रियान बाबा टिना मामा आफा बिफा मानि मैगं मोदै बिस्रा बाहाय सावरिथां माथां माथो मोखां नायबावनो जानलायबाय सनाफोर सबाय आरो ओरै भाजाखौ एवनानै लागोनसै आङो बाय रेडि जाबाय नानिमोन दे थां बाब्रे बाब लिलि लाला थांदो सेबथा जागोन बिगैया हनै ओइ माबा बै सरस्वती केसि संनायाव थाव सेरसे होनना गामिनि स्कुलाव दिनै जोंहाबो सरस्वती फुजा ओमफ्राय केसि टेसि संगोन नालाय ओंखायनो थाव एसे हैथोंसै होननानैहाय सोरबा बिदिनो दालिफोर एसे कफि एसे बिदि होफैयो नालाय जोंहाबो लायथोंसै फिसा खारलांबाय आरो आंबो फटाफट फोमोननानै लानोसै नै ओरै भाजिया मोनखाबाय ओमफ्राय मा होनो सबायखौ लागावनोसै आं गावनो गाव जोबाबो सिखाला आरोना बिथाङाबो जोबाबो सिखानाय नंला बियो सबायजों ना वाव ओमफ्राय माया मिरामिस जागोन नालाय सबायखौ एक्सट्रा रेडि खालामबाय आङो थाव सेरनानै बेयाव खावसे एसे गोदौफिनबाय खुनु एवदार गैया आरोना जाबाय बेनाबो बरिया गंगार दुन्दिया होलायलायनाय एसे गोदौबावथोंसै मोनदोनो बारा समायबो गैला आंहाबो जाबाय सनाफोर आंनि सबाय आरोना केमेरा मोजां नुवाखै दे बोरैबा मोदानानै फुरगेव होनदों खिन्थु बरिया कालार ना गोमो बोरायनो जाबाय ओमफ्राय नै दालि जानबावबाय ओरैहाय भगबान ओरै दालि ओमफ्राय ओरै ओंखाम गाबगौमानि सनाफोर गारहा खुंख्रियाव दै गारासो लायनानै दोनफैनोसै आरोना आं फटाफटनो 2000 years later
थारमाने सनाफोर दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो ना सरस्वती फुजायाव थांसैलाय स्कुलावहाय खाथिनि स्कुलाव फैदो मा फैदो सना असिना मानसि नुनायखायनो साहस जाथाराहाय आं फिसाया दहाय बिफाया लांबाय स्कुलाव माबा थायानो फैफिनबायसो गाबगु खुगु आरो ना थांसै एसे फुजायासो होगुखो ना माखो आवाथि सावो आरो ना ओइ सना फैदो आखाइ हमसै आयै मानसि थांफायाखै नोंलाय ओइयाव आरो ना सावसिगोन बाबा थ' ग्रोब जाबाय दे थ' नायलां फायदो सोनाफोर आं मा देखायनो हाया जों फैनायजों अरा बिदि जोंहांनायजों आरो ना माने मन्त्रखौ गायथ'वाखैमोन जोंबो थिग थाक टाइमावनो फैदों आङो मबाइलखौ दोनथ'नानै ओम होननायाव गोसो होग्रोनोसै ओमफ्राय आं सिदा जोबहांआवसो शुट खालामफिनबाय फुल प्रसाद बिबारफोरखौ दालाय जयग हरा होमबा बेयावसो आरो ना गथ' गथायजों सावनाय नालाय एकदम लेथेर फेथेर नजारा आरो ना ओइ भक्त जाबानो जाबाय नङा होमबा सनाफोर जोब्बाय जोंबो एसे माया गुन गियान प्रदान हरथों जोंबो एसे गुग्रुब खुलुमबाय नङा होमबा फिसाफोरनि थाखायथ' एसे आर'ज गाबफिनबाय जाबाय ओमफ्राय नै प्रसाद एसे आस्रांसै खेस्रि थेस्रि एसे आरो ना गथ'फ्रा ग्रिद जाजोब्बाय जोंहा नै फिसाफ्रा जोंनि गामि लालियापारा एलपि स्कुल ना मा होनो बिमादै जोंनि गामि लालियापारा एलपि स्कुल एसामिस मिडियामसो आरो ना नै एसामिस लिरनाय गोजा ओमफ्राय नै जोंना सानजों खनायाव प्रसाद नेदों प्रसाद जाखांनानै ओमफ्राय सिदा केट्रियाबो मोनबाय नालाय नै रेडि जाफैबायानो गामला ओमफ्राय आङो रायलाय भिडिअखौथ' बानायदोंमोन खिन्थु मालाय गान दामगासिनो दङना ओंखायनो कपिराइट फैजानो गिनानै आङो भइस होनाय जाबाय आरोना नै गथ'फोर ग्रिदनो गोदो गोदाय जोंबो बिदिनोमोन जा गामिनि स्कुलफ्रा बेबायदिनो जाखायो ओमफ्राय नै केट्रिया थालि मोनसे जोब्बाय आरोना ओमफ्राय संबावगोन साराय जानखाबाय बिसोरो ओरै संगिरिफोर दंखायो ओमफ्राय नै जोंनाबो आसोला जानो रेडि बेरेंसिया बिसिनि थाखाय बिराद मोजां जादों आरोना थेलेबनो नै जाबायानो मोदोमफ्रु मोनखाबाय आंहा ओमफ्राय नेगासिनो सिबाया ओमफ्राय एफाजोंनो आंबो लागाव आरोना माने आं रानलायलायासै रानग्राफोर थाखाबाय नालाय माखासे बिजावजालिफोर दङमोन जानो रेडिनो ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना एकदम आलु थालु मटर लगायनायमोन आरोना गोथाव जायो बिदि ज' संनाय केट्रिफ्रा बयबो गोथाव मोनखायो जायफोरा जानो मोजां मोनो आरोना थ' आंहाथ' बिदिखौ खुब मोजां मोनखायो आं मोजां मोनै जेबोआनो गैया होनना बुंनांसिगोन गुदुं केसरि हुहा होनलायनाय आरोना गथ'फ्राबो एकदम खावलाय खुलाय जाहाबलायनाय सोरबा जागासिनो दङमोन ओमफ्राय संग्राफोरखौबो एसे बरिया जादों होननानै बाख्नायबाय मानो होनबा संग्राफोरखौ सोरनाफोर मालाबा एसे थावनाय मोनाखैबाबो मोजां जादों होनना बुंनांगौ नों एथ' आराम फ्रियाव मोनजादों गोजोननाय मोनोना संग्राफोराबो ओंखायनो एसे बायमोनखौबो आराम जादों होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय नै स्राव बिमा फिसा ओमफ्राय नै खोरखिथिं बे हाखरखौ बारबानो माने जोंनि न'खौ मोनो आरोना नै इथिंजाय नुहुरो खोरखि सेरावनो ओमफ्राय रुमाव एसे गथ'फ्रा मोसादोंमोन आरो दसे गान दामै ओंखायनो बेयावबो भइस होबावनांगौ जाबाय उफाय गैया ओमफ्राय बिब'मोन मोसागासिनो दं नालाय ओमफ्राय नै जोंना माबा जग्रब फेग्रब मोसागासिनो थांनो लेंबाबो थाङा आरोना जा अयथासार खामफाय नायदो मोसानाय डिजाइना मिउजिकजोंबोथ' मिलायखाया आरो मिउजिकखौबो होनो हाया जाहैबाय आङो मिनिथावहाय सयथिबो ओमफ्राय नायदो बे हौवा माखाया जेरावखि थाया टेलिफनजोंनो दिन थांनाय आरोना एकदम अयथासार ओमफ्राय अब्लासिमहालागै नै गोदान संनायाबो मोनबायमोन ओमफ्राय खुरनानै होनांगौ नामा होननानै सोंख्ला फैबाय आङो खिन्थु नानिखौ लानानै नुनायखाय नांलायला दे होननानै बुंबाय आरोना आंखौहाय ओइ माखाया केट्रि जानो नेदों आरोना सेकेन्ड टिमखौसो मोनजासिगोन बिसोरो जों उन्दैफोरजों गबग्रोजोब्बाय नालाय बिफायाबो दासो जानोसैनो हौनै फैदो मा जादो उखै हाबजोब्बाय बिसोरो हनैहाय बिफाखौ लांफानो बाबाया ओंखाम जानो नालाय बिफाखौ लांफानो दावराव आथिं जोब्राबलायो बिफाखौ लेंनाय आयु नै बाबाया ओंखाम जानो ओरैबादि माने बिफाखौ लांफायागौ माने थाङा जाहैदों जोब्राबलायनायसो आंनो
आं आरो हाथारला थोन मोनलायलांबाय खिचुरि ब्रां ब्रां जानानै उदै थोन मोनलायबाय जा मजा मोनबायना सनाफोर खिचुरि मोनजानानै आरोना एसे गोबावजों आं बिदि बुरजा संनाय खिचुरिखौ जा गोथाव मोनो ओमफ्राय बुंनो थाङोबा आंना गासिबो गोथाव मोनखायो आरोना थेवबो बिदि एकदम गुदुं सान्दुं नांसो जानाय खिचुरिफोरखौबाथाय सानाव जानाय आंनाबो मोखाङा गोसोमबाबो गोजासो जालायो आरोना सनाफोर ओमफ्राय मोनायाव बे खोखो होनलायनाय जानायफोर माफोर बेफोर जाया खिन्थु नैबे सान्दुं नांसो एकदम खिचुरि गुदुं हा होनलायनाय जाबाथाय आंनाबो मोखाङा एकदम होनदों बेयाव मोखाङा गोजा जालायबाय फाग्लि होननानै नंमारगौ नङाबाथ' ओरैनो बिराद गोसोमसो जाखायो आंना थान्दा दिन बोथोर बिदि खिचुरि मोनजानानै फुरा गोजा जालायनाय आरोना मजानो फुलकबिबो होदेरो होमबाथ' आरो मजासिन जाबावगौमोन ओमफ्राय माने जों सानदों बुस्थुफ्रा दंखायो नामा होननानै आरो फुलकबिफ्रा रेडि जाखाबाय नामा होननानै थ' डाइरेक्ट बिफाया थाव एसे दालि एसेल' लाबोबाय जाहैदों नङाबाथ' आरो मा फुलकबि सेरथामसो लाबोनायनि माथो लस दंमोन मोनथियाखिसै नालाय थेवबो गोथाव जादों मजा मालाय बे स्कुलावनो संबाय थाग्रा बायमोनानो संखादों नालाय आजिखालिथ' स्कुलाव ओंखाम जाबाय थाखायोना थ' बिसोरनो संदों नालाय रोंखागौ जि गोथाव संदों नै साराय गंसे संबावबाय जासिगोन बिफामोना फैदे मालाय बिफामोन गोदो फरायनाय स्कुल सनाफोर नै नोंगुमै फरायनाय स्कुला लालियापारा एल पि स्कुल फिसाजोआबो थांथ'बायलै आरो माथो बावना बिफा जाखां सान्दि नेथावथावनो बेयावनो आंबो एसे गेम जिरायथ'नोसै ओमफ्राय मा होनो सनाफोर एकदम गाज्रि मोननो नाङा आरोना दुगा जाबाय साननो नाङा कमेन्टखौ नायफिनाखै साननो नाङा आं बै माबायाव क'क्राझाराव फुजा होबोनाया हेलाबानो फैदों नालाय जोङो हिदिनानो ओमफ्राय बेनिफ्रायनो आंना मा होनो कमेन्टनिनोबो रिप्लाय खालामनो मोनला आं जेबो मोनला आरोना न'आव टावारानो गैखाया ओमफ्राय बे सानसे साननैल' आं एयारटेलखौबो जेबो सोआखिसैना थ' सुइनं टावार आरोना आं थांनानै फारि नायफिनजोबसै आरो लोगोफोरनि भिडिअ होनायखौबो साननै फुरा नायफिनजोबनोसै आङो ओमफ्राय दा ब्लगसखौ माथो गोलाव खालामबावनो बेनोमोन बेखिनि मिक्स जाबाय न'आव एसे खामानि मावनायखौसो सेयार खालामबाय आरो फुजा होनो फैनायखौ एसे सेयार खालामफानाय जाबाय नङा होमबा गाज्रि मोननांला गामियाव दं नालाय गामिनि ब्लग्स जाहैबाय ओमफ्राय स्कुलाव गथ'फोरजों आङो सरस्वती फुजा होफानो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनबाय ना दा बुंसै खिचुरि जानानै जेसेबां गोजोननाय मोन्दों बेनि डाबल गुना आङो फुजा होफानानै गोजोननाय मोन्दों आरोना फिसाफोराबो फोथा फोनस्रांबाय नै एसे फिसाफोरनि स्कुलाव बाबुनि स्कुलाव माने जाया आरोना बिसोरना सरस्वती फुजा मानाया आरोना थ' गथ'फोरा बयबो खाथि खालानि आलदायावसो थांनानै जेनेबा आवाथि सावनाय मा सावनाय खामानिफोरखौ मावहैखायो ओमफ्राय न'आवबो होबाय जेनेबा सरस्वती फुजाखौथ' न'आवबो होयोना ओमफ्राय आङो बांसिनानो सिगांफोरावबाबो सरस्वती फुजाबाथाय न'आव थाखि फैनानै सावफैनो मोनखादों आरोना ओमफ्राय आरो नै दिनै मोनबाय गोजोननाय मोनबाय नोंथांमोनजोंबो एसे सेयार खालामनो मोनबाय दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्स होनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच